जों DDADC हाबां हायबानि परे दिनै একটা गोदाल दिनैও हुवायाव तुलसीगढ़ाव जों कायसे साबजुनार खुलुम बानायबाय दिनै दाफुग्राव दाफु सिख्लाराव जुवाव अंगानाय जे बैराव दिनै दिदावलायफ्रावनि जत्त जुवाव पायने माननाय अब जों आसा खायो এবং दिनै DDADC हाबां जालांनाय र' বরং তাবো বেলায় দুবিওই তিনি যেখানে মায়া ও জায়গাও মারিনেন বাকি নাই তো কিন্তু সবচেয়ে তিনি এই আসারাম বাড়িও তিনি কয়েকটা জায়গাও তাও जों दै खानि माया दैनि बेलाय अभाव अमनि बागै जनगण जों सावो जों जतक्षण पर्यन्त नरनत दै खारिनानै जों सुबिदा खायनाय अबनो जों चाइथनाय এবং তিনি हाबां जालांनाय एडिसि बर' चाइथक दङ जों दिनै मैया जानाय रावनो बलामाति उद्धार खायनाय अब निजिबो स्वयं नुजाक गोबां मा जागाव माइमा बरिया वादै थाइबानो अ जागाव जों भाइके माइरं बरिनानै अबनि बागैनो जों नायो दिनै अक्राराव ताबो जेता हाबां जालांनाय अक्राराव बर'लो गाहाम कै चाइथक गैनो दिनै गोबां मा जागा आं नुखा एकदम दिनै ताबहिनाय पंग बाइजालबारिनि याग्रागाला देबरागाला आवारो बाक्सा आगित बर मायाफोराव ताकलाय अनेक गोबां मा बरनानि जागा ताबो दङ किन्तु जों अर बरि माया दङ अबनि बागै दाफुग्रावनो आं गोबां सालिया तीनटा आरामो हायनानै गपसे चाइटा बायदि थांगा दिनैबो गोबां मा खामानि दङबाय आंथ' बासायबारि नों बुरि बदलनि दिनै कायसा सालसारि डिस्ट्रिक्टनि कायसा थाइमानि अस्ट्रेलियान मन्दिर माजा फायगा अबन बागै तिनि अराव आंनि बुफुग्राव गोबां मा नुखा आरो हुमिलिया बाक्सा अरनि प्रग्रामनो मानागोन बागै अबन बागै आं नरनथानि गयो आं दैसे रिक्वेस्ट खायगा तेसा पुनराय तेवैसा बुरि बदलनि रिभिउ खायनानै थुन हिनिया बरनो रिक्वेस्ट खायगा যারা আরো অপরাধ নাই বুড়িরগ্ন এবং সেন্ট্রাল বুড়িরগ্न অব রিক্वेस्ट खायगा আসলে তিনি আনি হক गोबां नारलिया अब सुनो उठोन जतन गाहाम करें थांतोन जतन आनी जबाड़े दिबाय जों नायो गेटा त्रिपुरा डाक्टी मानखो त्रिपुरा मथा आइग्लखो तिल महाराज आइग्लखो हामबाय अबन पुला 28 आगस्ट सालमारिब त्रिपुरा हास्टेआव फाइ दङ हागतर बिजबिनि आजुफां मोजां जेबिनाता आबनि बागै फाइनाय 29 आगस्ट सालमारिब DDADCनि खुमुलुंगाव ख्लायजाकनाय कायसा कत लुगुथुं पान्डा अ लुगुथुं पान्डाव हास्टेनि जत लुगुरकन फाइ मानजाकनानि बागै साख्लायमुं रोजाग आबायमुंग हास्टे बिजबि कमिटि সাবজোনাল অফিস খোলকমানি পান্ডা ও পান্ডানি नावराय अक्रांनि फाइ सफायजा दिनै DDADC हाबांनि अनारेबल CEM बरंगना पूर्णचन्द्र जमातिया बन बुलेनो खातानो आबनि आगुलो तैबो नारवाय अक्रा नियागजु एबा नारवाय मतमनि फाइ सफायजा दिनै DDADC हाबांनि अनारेबल डेपुटी CEM बरंगना अनिमेश देबबर्मा तैबो फाइ सफायजा दिनै DDADC हाबांनि न
Haroksa senior leader eba chini Narwai Mamla ini Bhai Sopaijak borong ganang Anand Dev Burma Honorable MDC taibo tongo chini Kuai JDC ni Honorable Chairman borong ganang Bisho Dev Burma Honorable Vice Chairman borong ganang Kokesh Dev Burma tei chini joto Kuai Junior Andhra tongai Sub Juni joto Honorable Chairman tei chini social activist tei buska agla chini joto Kaka hamlu boroma bulena sarik jani kaka te jiban bulena chini tulasi kok amsa di joto lu borona ang congratulation narono kaka hamya phar tangi ke sal koloma rombui sen omai se manya tomani tini chini bubagrani chaito mumbai bini tidul mumbai te chini honorable CM honorable deputy CM honorable EMs joto honorable MDC boroni naikol phang bai tidul mumbai tini chin kaisa tulashikok subjournal kaisa office ka tamman kha je office bisingtei jeng chini o am se lukurok je chini je matai shoktai sep sap manani a office bisingtei tini chin nok thegana mana thangai tika tola mana thangai बस आवै चिनी माथे सक्दैन सानी मानिका तानी याके आगि जररवान के चिनी ओ बोलतिलानी चिनी तुलासीको नि चन्द्रनाथ कामिरङ नि चिनी नारका चरर ओ आमसे जे लुकुरङ के बासे बारे को माथाङो बासे बारे को माथाङ यदि आगि बेलेकेन कसा गे तिनी आगि नर कोइ चारा फंसा बनतुम नारका फंसा बनतुम जैसे मंगसा मानी माना बनतुम नरो खाना हेंगे कम से कम नरो 30 minutes 40 minutes नंदो ये ताबो हेंगे नरो just 10 minutes नरो ये फान बो सेबुका जरा बो सेबुका नरो ये बेलाय जे थांलाय सुलाय बो नरो बेलाय किनो सेब मानका अबन बागै बेले बेले ना हम मारो चिनी टिकेट से हापांनो चिनी बुबाग्रानो ओमागे कैसे काम इनिशिएटिव ना बै चिनी ओतुला से आम से लुकुरनो ओमागे से बिया फरमान बागे तेबो जेब्रो टिकेट से हापांगो चिनी बुबाग्रानि नाइकल फंबाय बिनतुइ दुलमुंबाय जेब्रो टिब्रामो ता हापांगो फायगा गोबां ओमाय चिनी लुकुरंनि बागे वान सुगै जत आम चाहिए ओमागे जे आया हाकसाल ऑफिस थांनि प्रॉब्लम तमानि गोबां जे से बाय तमानि से मान बागे लामा सानका यावनो दिनै टिकेट से हापांगो जे Tipramoda family yagulo chini lukurona aske sakre samkhalai to chini honorable CM honorable deputy CM joto honorable EM so tini je limited fund bishi pano chini lukurona agini selai teibo kahampu klaye chun sebrui tongo naro munui tongo tabo bus keng zorabo oma hakeno narani logi man bishi tei जत पालबाक सलाय खाबाक खायै सामख्लायमान बेसिदै चिनि बुबाग्रा चिनि honorable CM honorable deputy CM जत येमस्रो दिनै चिनि लुकुरं नय काहाम सेप रिनान बागै दिनै वान सुगै चाजोगै सामख्लाय थांगो आमा हायख्लाय न दिनै चिनि ओ तुलासीखक जे साबजन अफिस कताल मानमानि ओ अफिस बिसिदिबो दिनै दैबो चिनि लुकुरं काहामगै सेप साब मानानि थुं दै काहामगै चिनि आम चायो डेभलप नानि थुं दै बसकां जरावो खाखलायो जों देबो गाहाम ग्रिं दं हेंगे जों जत पालबास खालायो चिन आम जायो चिनि लुकुरंनि बागै देबो जे मा ताय सकतारना जों फुलफिल खायमान नहिने एतिने ते बिसि ककल सागला तानि हेंगे सालबुजे थानि खाबा गोबां मा बर' चिनि प्रग्राम नि फाय लेंजा गो दंगो आमसनो सिटुं ते बसकां जराव हायनो हाय जों देबो चिनि लुकुरंनि बागै साखतारे सामखलाय नांनाय चिनि जे चिनि और जे ऑफिस स्टाफ तमनी बरबो चिनि जर लुकुरबे कोऑपरेट खाय कोइ ननो जे माते सकतारनो टाइम टू टाइम ननो याफरनानि बरबो साइजन नांनाय ngomsun ngsitum चिनि बागै जत्रना हामबाय खुलुमबाय भारतीय जनता पार्टीनि हागतर आजुफां मोजां जेपि नादानो त्रिपुरा हास्यो लामजाक सगो हास्तिनि जत लुकुरक भारतीय जनता पार्टीनि हागतर आजुफां मोजां जेपि नादानो त्रिपुरा हास्यो लामजाक सगो हास्तिनि जत लुकुरक